Change hadimon family जों दा बहा थांनो नागिरदों मा बुस्थु बे जों दा मा होनो बेखौ fishing rod आसा जागोन माने जों दा ना बोनहैगोन आरोखि fishing rod लाबाय आरोना नैबे जाहैबाय माबानि 1900नि ओमफ्राय नैबे जाहैबाय 1600नि आरो बे आवगायनि गोजाम ओमफ्राय नैबे गोदान लाबाय ओमफ्राय जों दा माने गामि फारसे दावखोलांनो नागिरदों आरोना बिमाजों आंजोंहाय ओमफ्राय मा जालाङो नायदो नोंथांमोना ओमफ्राय भिडिअखौ नायना मोजां मोनबालाय थाबैनो दुइला खालामना होदों हेलौ रायजोफोर फाग्लियाव सासे फरायसालि साफोरनायल' लामाया जालायबाय जोंना मानसिफोर दिनै ससमा गाननानै आबौ मथ'मा गाननि माबायाव एलपि स्कुलनि बायद'नो ओमफ्रायहाय दा माने ड्राइभारा जोंना चेन्ज जालायबाय आरोना रायजोफोर माने हाब्रुआव माने रोङो ओमफ्राय गियो मानसिया हाब्रुआव दानलि जानो दाखालि मोनायाव आंखौ लांफैनाया बै दालाव मांखोनाव ज्राव नैबे गारिनि खर'खौ गहोनानै गोदान लागायनायसो मोनफा मोनफा लस खालामग्रा बे फाग्लिया ओमफ्राय दायो गामियाव सफैहां जाबाय आरोना बैनो गामियाहाय बरियालै लकेसनफ्रा दैबाना जालायावदोंसो खर'आव जि अखा हादोंदां ओमफ्रायहाय मा सिमां नुवा होनदोंना दिन मोनायाव सनमन खान फाग्ला सिमां नुग्रा जाबाय नंगौ नङाबो नंलायलाङो आङो गावखौलायनो सनमनखाना बिनानाव गोदै लिंलायबाय जाहैदों बाब गावखौ बिनानाव गोदै लिंनानै 50 लाख फैसा हरबाय जाहैदों आजां गाजांनो थैसा मिनिनानै दहाय खोन्थानानै ओमफ्राय जों दावखोनोसै आरोना ड्राइभारा गोदान जाबाय जों सालायबाय हाब्रु हुब्रुखौनो आंनाथ' मिथिखाया साफोरनायल'खा आंना नैबिदि हाब्रुबाबो आंखौनो मानिया आरोना रायजोफोरखौ आंना हाब्रु हुब्रुबाबो मानिया गोलैनो जों गारि सालायनायावसो गोलैबाय जाना होमब्ला लामाफ्राथ' हाब्रुजोबखासो नुवाखै नों बिदियाव सालायो जों बिदियाव फखाब्रा आखाय थोंसिंसो सालायबाबो नुबाय नों नुबाय बेयाव दोखो दोखो हाब्रु नै नाय नुवाखै नों मोजां सालायना जों गोरोंखाब्रा बिदियाव सालायनो बिमा जों बिदिनो गामिनिनो गोदोनि ट्राफिक थालांबा खिथ'आव थालां जानायखौ बिदिनो लायगौ फाग्लिया दा ओमफ्राय माने गामियावहाय सफैलायबाय आरोना रायजोफोर माने एसे माने दैफ्राथ' गुबुंले जेब माने जों बिमाजों आंजों ना बोनो होननानैसो फैदों आरोना ओरैनो जास्ट माने नैबे ओरै खना खनलाफ्राव बारलामोननि फुख्रिलै बेयाव ना थाबाय थायो ओरै दलहानिफ्राय खारख्लायनानै आरोना ओमफ्राय ओरैजाय गोदो एल पि स्कुलाव आं बोनग्रा दैयाथ' थिगैनो दङ मिडियाम बरिया नास्रायफोर थाफ्लांबाथ' अरखागोन बुस्थुआनोथ' हाइ फाइ गोलावखा आरोना ओमफ्राय माने ओरैनो नायदों नंना मोनबा बाथोन जाहैगोन आरोना जोङो ना मा होनो बिमा आंनिखौ दिनै एल पि स्कुलनि मास्टार नुसैलायबावोलै दालि रानग्रानो ओमफ्राय दा नैखौ बख'बाय आरोना रायजोफोर लागाव एबार बोरसि दान्दा बाया आङो माबा बोरसि दान्दा दाना एबार बायनायजोंसो बोनगोन आं बायनायजों माने नाया माबायदि जायो नायथारनायनां 1900नि गोदान लाबोनाय खोथा लागाय बोनसिगोन जोंखौथ' मिथिखागौ ओरैनोबाबो ना रासि होननानै आरोना रायजोफोर ओमफ्राय बिमाजों आंजों बोनगोन आरोना गंफानो आं बोननो रोङा मा खांख्रायाव बरुथ' देन्जार गोलाव लावखायो अहा हाबायसो हो गांसे हाबायनो जेया दा लायनो थिनदों आंखौ 1000 होदो लादो गाहा फैसानि एसे गोनांथि जाथारदों नामा ओंखायनो माखासेया जाबावगोन ओमफ्राय थांफै सोलांब्रा पुरा लं डिस्टेन्स खानो रायजोफोर देन्जार गोलाव लावखायो माइ नै दा जोंना बिफाया रेडि जागासिनो दं आरोखि ना बोननो माथो असाइसनो जादों बोरसि दान्दाखौबो ओरैबायदि सेक्सि नुयो खुनु दब्लाबायनाय गैखाया आरोना ओरैबायदि सेक्सि नुखायो बोरसि दान्दाखौबो माइरिबो मा होनदों उन्दैफ्रालाय मिनिखागोन ना जोंखौलाय बरिया नुखायो बोरसि दान्दाखौबो माइरिबो बोरै बिमा ना बोनसिग्रा नुखायो माथो नोंखौ ओमफ्राय नै जाहा ओरैजाय दङ जाहा बयलार बाहाय गुमा साबनानै जाग्रा आरो ओरैजाय खुसिंग्रा जावग्राफोर नै आरो ओरैजाय खुसिंग्रा जावग्राफोर मोनदों फंबाय खुसिंग्राया खयथा दे हमद' बोरै गुमा मासेखौ मोनजाखो हनै माथो मेरला बिरलाबायबाय आइये आजां गाजां दाथ' जेबो औवाथबनि सिजोन जाथ'वाखै नालाय रायजोफोर ओंखायनो माबाजोंसै आरोना मा होनोमोनलाय गुमाजोंनो बोनथ'नांगौ जायो आरोना दा औवाथबनि सिजोन नंथ'आ नालाय ओंखायनो
दा जिखुनु सिजोनाथ' दा औवाथबनि सिजोन नङा रायजोफोर माने दा गुमानिसो सिजोन आरो ओंखायनो एडभान्स साखिगोरनाय जाहैबाय आरो ना आयाव खुसिंग्रा जावग्राफ्रा नोंगौसो आइखोमबो सेरमांगानि हिनजाव मोनबोनाय नामा साले दे हायदो नों बोरसिया मोजां हायलै बोरसिया डेन्जारसो आइखोमबो एकदम हायख्लाबजोबखायो बोनबाथाय थुसेम आंथ' ना रासिमोनलै रायजोफोर खिन्थु दा नायासो दैबाना जायैखाय बारा दावखोबोथ'वाखै आरो ना माने थेवबो दिनै फार्स्ट टाइम सोमनो नायबाय आंथ' ना रासिमोन आरो ना देराखैना दा नोंथांमोना मिथिखायो दा ना देरथ'वा ओमफ्राय गामियाव बारा ना थालाबायखाया जोंथिं ओमफ्राय हरै जोंनिजोंसो थायो नाखौ मोनाबो जानो हागौ आरो ना रायजोफोर ओरैनो टेस्ट द्राइभ नायफैनायसो नालाय सहरनि थाखाय माने बोरसि दान्दा गोदाना माबायदि दबो मायो बेखौ नायदों आरो ना हरै दंमोनदां एसे थफायदोंमोन थफायनायालाय बैथिं खारबोनाय बायदि मोनदोंमोन आं नंगौबाथ' बे गालफा जिखागोनब्रा आंजों ओरै थलथब होगोरलायनांगौलै होमबासो माबायो नाखौबो दाइलग होयै बोननांगौ नङाबा अरनो नागिरा माबासो मावखो ना माखोरा मा होनोमोनलाय एम्बुफोरसो फैलाबायखो ना माखो ना दंबाथ' बे हरस्लाबनो हाखाया नाया आजां गाजां लागायफैखायो ओरैनो ना दंबा थलथब होनलायनाय खोलैनांगौ थु गैयालै बे बेखौनो नंनाबो नुवालै बे नाखौनो जै आंनि सनालिलेनि बिदि होनबाबो गैयागोनदांलै लाजिनांगौसो बबे बे 1900 बै 1400 नोंनि बे लबारनि नङाना जोंना फाग्ला नों 100-150नि बोनबा जों फाग्ला बिदिनो बोनग्रा जों दे 1900निसो बोनो बोरसि दानाखौ 1900नि दांनाय न' दाबो एसे फेसिलिटिखौ आं मोजां मोनबायब्रा बे नोंमारगौथ' फाग्ला सैथोखौनो रायलाय माथो नंबाय बे ना बोनग्रा नुवालै फाग्ला नोंखौ आयौ बाथुल लालायनाय सेरमांगानि हिनजाव लालायनाय आजां गाजांनो माने जोंनिनो फंबाय मोनजोब आरो ना गोदोनि जेन'बा खांख्राइ लुलायलायनानै जों ज' जाग्रा दा हिनजाव लानानै रुल्सफ्रा सोलायजोब्बाय गाव गावबागाव ओरैफाय बिमा बै फुख्रियाव नों थाफायाबा जायालै आंना ना बोननाया बैयाव फै बैयाव गारिया दोनथाबायबो ना दंबा खिनावरा जायोलै आइखो नङाबा नाफ्रा नै बिदि खनायाव होबानो R15 लानानै लागायबोयो सिबिआर हन्दा लानानै साखावलायनाय थिंसायलायनाय जाफैखायो आइखोमबो ना दंबा ना गैयि जायगायावलाय मालानिफ्राय ना हरफेरलायब्रा थफायनाया फिथिख्रिसो जागोन बे नुवाखैनो एफा मोजां खनायाव होनानै बेयाव ना हरा जायो जेबो नाबो गैया जेबो गैया बे दाबायदियाव खि ना हरोबो बायोलै जोंनिथिंसोब्रा नास्रायफ्रा बोराय स्लाग जालाजोबनाय दारि मेना इसोर हनै मासेबो सौआबो दाङाबो एखमबो ना मासेबो ओंखारथ'वाखैलै सयथिबो थलदब थालदाब होनलायनाय ओरै सोंहरबाबो फैया नै नायानो देरखायाखै आरो फावनायानो जादोंना जायाखै भगबानसो मिथिगौ नङाबा बेफोर दा ना दंबा होबा जायो बे एफा मोजां आदार हरनायाव जाथिनो सेहाथ' फवासे नङाबा बोन सुखाया अयबासखा र' जोंनियावल' ना देरगोथों लागायनां खबाइसो ना दंबा बाव फैया जायो दहायनो होबोसिगौ बे आइखोमबो निन्जा जेरेक्सटेनार लासिलायनानै एकदमबारे बोथोरा गोग्लैसिगोनलाय नै रायजोफोर एकदम सोमला सोमलि जालायबाय वाव नायसैलाय सयथिबो जोमैयानो गाहायावनो दङ नै दांबानो मोनदां हरसे साइसआ गामियाव मोसौ गाइखेर जानायनि बागै लाब जायो जाहैदों गामिसे जालि रायलायगायो मोनसेबो लाजाया नै मोनगोन बादेगारसे गेव बिमा दिनै भिडिअ बेखिनियानो आरो रायजोफोर बाय